लोगोफोर दा जोङो माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेनो जाबाय लकेल दारागाव ओमफ्राय जों माने दिनै बेसेबा गोबाव उनाव थांगोन आरोना बिनानाव फंबाय गासिबो जों 6 जन दं स' दा न'निफ्राय ओंखारबोनानै नेकासि मोनफैबाय नेकासि मोननानै दा मम' लादों मम' लानानै जों बेदरबो लाबाय बयलार ओमफ्राय हांनानै जासिगोन नोंथांमोना दसे उनाव नुगोन आरोना स' फैबाय थादो माबा फार्स्ट टाइम फैनायमोन इयाव मोनबाय ना मोनाखै होननायनिबो दोखोराय जाबोबाय हेल' लोगोफोर फाइनालि जों दारागाव मोनफैबाय आरोना सिस्टार बियो ओमफ्राय भिउखौ नायनानै लादो नै टें टेरें टेरेक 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 रावबो गैया एकदम कुल कुल जाथारगोन माबायदि मोनदों बिराद गोबाव जाबायमोन आरोना जों माने दारागाव फैयो आंथ' गोबाव माने गोबावबो नङा फैबाय थायो बाट सिस्टारफोरजों फैफानायनि आलदायानो मजायानो आलदा नै मोनफैबाय लोगोफोर थ' बिदिब्ला जों दा गाहायसिम थांग्रोनोसै दा नैबे गोजौआवसो लाखिनानै दं थ' थुदो दारागाव ओइयाव गाखोनो दा नै गाखोदानो मालाय रावबानो गैयालै आयौ मालाय मा बाबु बरिंसो मोनबाय फैनानै आं बरिं नङा इयावनो थागोन जोंहा मोनाजासिम गिदिं गिदिं लाब्रा दैयाव हाब सानैजों माबा ड्रेस सोलाय सोलाय गाननाय बायदिनो एखे जाबाय बेबो लंपेन्टखौ माने इखौ गाननो नामा मिथिला हेल' लोगोफोर दारागाव नै फैदो फैहांदो नोंलाय माथो पार्पलसो गानदोंमोनलाय बयबो फैदो गस्ला नामा लंपेन्टखौसो नुदा बेदरखौ देखायदोब्रा दानि लाबो दे जायलिना जोंना बेनो मावख्लासोदों होनना खनसेनो बुंनानै हाया बेफोरखौ लाबोयो माबिलाय ह बिखौसो दानिया लाया रोङोब्रा नै ओइ दे लाफाद बेखौ लानाङा थामनेन होनो थामनेन दे बिमासाजों आं दोनथ'ला दे बिमासाखौ जाबायहाय माला फैनो हागोन प्रिया ओइ सासे माबा होनोनो ओइ फैदेरबावबाय माबा गारबोनानै नै लांजोबबा ओमफ्राय सामब्रामा हास' भिडिअस लानांगौनो लादोलै सैमाखौबो लाफा सोरनाव गाबदोंथाय हेल' लोगोफोर दा जोङो दारागावआव माने बाजै मोनानि दखानाव जोंनो माने सावनानै जादो होननानै जोंखौ थिनदों आरोना थ' बेयावनो जों दा नै बयलारखौ हांबाय लोगोसे बानलुखौबो हांखाबाय जों ओमफ्राय लाबोखादोंमोन नालाय ओमफ्राय बाजैया अननानै जोंनो बेयावनो संनानै जादो हांनानै जादो होनबाय माने बेयाव जायाखैमोन आरोना जोंना बे माबायाव मालाय जों फट' खेबालाय ओमफ्राय गोजान थांबाय गोजाननिफ्राय मा खबर मोजां जाखं होगोन नै जों बुंबाय थाबाय जाफायोनो मालाय बिसिना गोलाव गोलाव जायो ओइ माबा ओइ आमलाय बिदै लोंबा दे माइ गोथांबाय अभी होने जा रहा है ये देब्रायखौ दहनदो जानोसै ओइलाय बाजैयाबो जागोन खोमा बेफोरखौ जागो दंमोन नोंसानाव बुरजांबावो गाबोन जाहैगोन लखमना लखमना ada maksud muni bagus न'निफ्राय फिसा फिसा मोजां नङा नै गिदिर गिदिरा मोजां
गाबोन जाहैगोन जों गैला फिथाइ गैला गोसा दं होननानै मम'नि अबस्था नै आबै जानो मम' जानो गोदैखौ लाबोआखै साहा लोंहांदो दख' ए साहाखौ जोंबो फुदुंदो दे बेसे लायो 10 थाखानो ए आं बानायनाय दा लगायबाय गोजाखौ नि गासिबो आं बानायफैदोंमोन दानि आइजों फैसा बिनायाव रायजादों मा होनदों नोंनो लेंनानै आइजों रायजादों होनदों आयु सोरनिबा खानाय फैलाय लांबायहाय गैला रोङा कमला कमल लोंलाय नामा कमल लोंलाय नामा माला मोनगोन बेदरा गोथाव साबथ'ना खमलाया बेखौ दा बेदरजों लगायना जानो दोन एसे नोंहा जाया जोंना जागोन बै बानलुआ पकरा बायदि जों बोखानानै जानाङाबा नों बोखारना होनबा ए खौबो बख'वाखै आं हालासो सुबबो गैया आंखौ लखबदो जा बेसेबां बिराद लस मोनदों कृष्णमनि बायदिसो खालामनांगोन माखौ जों मामुनि जेबो नुवाखै खोमा हा कलेजाव कृष्णमनिया मा थाङानो खोमा स्कुलाव कृष्णमनि मा जादों इखौ जानायखौ माबा खालामबाय आं दा न'आव थांनांगौ लोगो हाय प्रिया हेल' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन माने बेबायदि भिडिअ लानाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय मोननैसो फटक लाबाय बेखौ नोंसोरजोंबो शेयार खालामनो होननानै फटकखौबो होनाय जाबाय स' बाय बाय